General Secretary जादोंमोन General Secretary जाखांनानैनो 1983 आव मिंमांआव All Central Actionनि Conference जायो बे मिंमांनि Central Actionनि Conferenceआव Delegate Sessionआव एबसुआ सेपारेट स्टेट बिनांसिगौ जिहेतु के पिटिसिआ उदयाचल गिभ आप बा उदयाचल बिनायखौ प्रत्याहार खालामबाय बिनि थाखाय एबसुआनो बर' जातिनि थैनाय थांनायनि कुइसनखौ नायनानै राव हारिमुखौ रैखा खालामनोबा एबसुआनो सेपारेट स्टेटखौ बिनांसिगौ होननानै फार्स्ट मुभ खालामनाया आं अमर सिंह ब्रह्म थिग बे एखे डिमान्डखौनो जोङो बे समावहाय क'क्राझारजों उदालगुरिजों ओमफ्राय आंनि गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटि मोनथाम डिस्ट्रिक्टआव बेखौ सापर्ट खालामनायखाय बे खामानियाव फैयाखै नेक्स्ट नलबारिनि दमदमा कनफारेन्सआवबो बे बड'लेण्ड बिनायनि इस्युखौ राइज जादों बाहाय आंबो सासे बाहागो लादों बै समाव जोंनि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि सारमोन दं बिनय कुमार ब्रह्म गभ कलेजनि प्रिन्सिपाल रिटायार जालांबाय बिथांमोनहाबो एबसुनि बे डेलिगेट हाउसआव दङ बे समाव स्ट्रं डिबेट जादों बेवहायबो उदालगुरि क'क्राझार गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि बादै बे नलबारि बरपेटा डिस्ट्रिक्टआ सापर्ट होआखै थिग बेबादिनो 1985 ना 86 मोन आं गोसोआव गैला बे समावबो आङो गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि प्लास इजिएस जाबायमोन आं बे समाव एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बे रौता कनफारेन्सआव बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ प्रेसिडेन्ट हिसाबै टार्मिनेसन कनफारेन्समोन बियो बेखौ आंनि लोगो भरत बसुमतारी आफादगिरि सायख'दों आरो रबिराम ब्रह्म बिथांखौ आं जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै सायख'दों बै समनिफ्राय जोङो एबसु मावबोनाय रबिनसन मुसाहारि मोनहाबो मावबोनाय बेनुधर बसुमतारी मोनहाबो एबसु हिसाबै मावबोनाय होमबा दानि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि सेन्टिमेन्ट बै रिटायार अफिसार गोदो एबसु मावबोनाय एबसुनि सेनियर वार्कार बिसोरखौ एबसु नङा होननानै बुंनो सानो नामा आं सानो एबसुब्ला बियो जानांगोन जाय मानसिया हारिनि बर' हारिनि थैनाय थांनायनि थाखाय जेब्लाबो सानो बिनि हेंथा जानाय बर' हारिनि खहा जानाय गभर्नमेन्ट पलिसि लायोबा बेफोरखौ जाय होबथायो बेफोरबादिनि थाखाय जाय गावखौनो बावसोमो खामानि मावो बिसोर एबसु खिन्थु एबसुनि बडियाव थानानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानानै सोरबा डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानानै भलानाथ बाहाय थानानै जाथिनि एथ' अलखरखौ नुनानैबो जेबो खोथा बुङाबा आं बेखौ एबसु होननानै बुंनाय नङा बेनिखायनो आं खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि सोद्रोमाफा दिनै बनसुआ रायजो बिनायाव खुनु बाहाय बादा थानो नाङा लासै लासै नोंथांमोनहाबो बे मुभमेन्टआव बाहागो लानांगोन आरो लाखानांगोन जुदि गमामायै नोंथांमोनहा हारिनि थाखाय जुदि सानोब्ला मा भिडिअ फुटेजाव बिथांमोनहा रिपर्टार ग्रुपखौ माने केस होनायनिबो माखासे गिदिर जाहोन थानांगोन दा रिपर्टारफ्रा मा नों होयोबा नोंनिखौबो होयो बै होयोबा बिनिखौबो होयो बाहाय रिपर्टारनि एगेन्स्टै केस होनायनि बाथ्राखौ मानो सानो होमबाथ' बिस्रा खुनु लिडारशिप केपासिटि गैया जुदि बिथांमोनहा सोरबा संगठननि लिडारफ्रा एबसुनि एगेन्स्टै जातिनि एगेन्स्टै खोथा बुंदोंब्ला बै बुंग्राफोरखौसो केस होनो हायो नट टु द रिपर्टार अर प्रेस मिडियाहा खुनु दाय थाया बिथांमोनहा नोंनि बुंनायफोरखौ जास्ट रिप्रेजेन्ट खालामो निजा रल होननाय बिथांमोनहा थाया दा बे खेत्रआवबो मिडिया पार्सनफोरखौ बिदि ट्रिटमेन्ट होनाया डिक्टेटरशिप माने मा होनो बिदिखौ डिक्टेटरशिपआव गोलैयो आरो बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बियो उद्देश्य जानो नाङा होमबालाय राजतन्त्र खालामदो बुदो जाय माने खोथा मानिया बा एबसुनि खोथाजों जाय सलिया बेखौ केस होदो दानथारदो बुथारदो होमबा बे मा जानोसै बेलाय बेथ' डिक्टेटरशिपआवसो गोलैयो बेबादि जानो नाङा बेखौनो बुंगोन बर'आ गावजों गाव मोसा मालायजों दाउसा दिनै गुबुन हारिफ्रा गोबां जोंनि जाथि बिरोधि मावो बर' हारिनि आइजो सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारो बा लांखारो बेफोरनि सायाव जोंनि दैदेनगिरि बा दुलाराय बर' फरायसानि आफादफोरा बिथांमोनहा जेबो एक्सन गैया खिन्थु बर'जों बर'ब्ला माने गावजों गावबा मोसा आरो मालायजोंबा दाउसा बे आखलखौ जों नुनो मोनो बेबादि जानो नाङा बर'लेण्डखौथ' मोनखानांगौखा
There is no alternative of separate Bodoland. बेनि बिकल्प जेबो गैया सोरबाबा दिनै बिटिसि खुंलांबाय बर' रायजो मोनाखै रायजोआथ' जनानै थायाखै स्टिल इन डिमान्ड बड'लेण्ड सोरबा बिटिआर खुंनानै दा पावार एसे मोनदों बादि साननानै पावारा गैया मोनदों बादि साननानै बिथांमोना थाबाय थाथों जोङो आरो गोदान जोलैफ्रा माखासे ओंखारबावगोन जायफोर बड'लेण्ड डिमान्डखौ बिबाय थागोन आरो बियाबा बर' जाथिया रैखा गैया खुगायाव खुदै मेगनाव मोदै निरापत्ता जेबो गैया बेबादि अबस्थायाव बर'आ फैफिनगासिनो दं दिनै बिटिआर जानाय लोगो लोगो बिटिआरनि गासिबो डेभेलपमेन्टेल खामानि थिका थुकुलि गुबुन जायगानि बाहेरानि कन्ट्राक्टरफोर दिनै मावजोब्बाय जोंनि लकेल कन्ट्राक्टर लकेल मानसिफोरा मोननायनिफ्राय बन्सित जाजोब्बाय बिनिफ्राय मा फैगोन बिनिफ्राय फैगोन इक'नमिक क्राइसिस बर'आ जेब्ला इक'नमिक क्राइसिस जाबाय बर' पिपला अब्ला बिसोरो बर' रायजो राजा जाम्बा जाम्बिया ओंखामनि उखैनायखौ माने सुफुंनो थाखाय गाव गावनि हाखौ फानगोन बे समाव बर'नि हाखौ सोर बायगोन बै गुबुन हारिनि जायनाखि माहाजोन बिजनेसमेन गुबुन हारिया बर'निफ्राय इक'नमिकेलि बहुत साउन्ड इन्टेलेक्चुवेलि बहुत स्ट्रं अल राउन्ड बिसोरो डेभेलपा जोंनि बर'नि हाया बेबादिनो थांगोन गोदो जों उन्दै समाव दतमा बाजारनि बे जोंहा धनी बेंगली श्रेणीनि मानसिफ्रा बर' गामिनि बेल्ट एन्ड ब्लकआव गोलैनाय बिथोरआ बहुत ओनसोलाव बर'नि गायग्रा हा मोजां मोजां 30 बिगा 40 बिगा 50 बिगा बायनानै लाजोबदोंमोन आरो बै समनि सार्कल अफिसार एसडिसि सेटेलमेन्ट अफिसारफ्रा घुस जानानै बे मोनथावै बे समाव मोनामोन नामजारि खिन्थु खालामनानै लादों थिग बे पर्याया जायनि फलाव बर'फ्रा गरिबनिफ्राय गरिब रसा नांनांदोंमोन बे अबस्थाया दिनै बिटिआर जाखांनायनि उनाव फैगासिनो दं 3-4 बोसोरनि उनावनो बर'फोरनि जेनाखि रांखान्थि अबस्था भिखारि बादि जानाय सिखाव दाखात बारा जानाय बे जिनिसखौ नुगोन नोंथांमोनहा बे मानिफ्राय फैखो जे बिटिआर जानानै जोंनि बिटिआरनि बिटिसिनि कन्ट्राक्टर बिजनेसमेन बा बिनि रायजो राजाफ्रा ग्रेन्ट मोनै मावनो मोनै थाखा मोनैनि जाउनाव बे जिनिसा फैगासिनो दं पारमिशना मेसेज हिसाबै दङ जोंना 3 नाम्बार सिरियालाव दं होननानै जोङो मेसेजखौ नुदों आरो बे पारमिशननि लेखाया रावनोबो होनाय जाया माने ब्लेक एन्ड व्हाइटखौ पार्टिफोरनो होनाय जाया जायनि फलाव 7 तारिखआव मोनानि 7-8टासिम बेनि स्टेजखौ बानायबाय थादों अब्लाबो खुनु पुलिसा थांनानै बादा गैयाखै किन्तु अखानायै हठात मेसेज फैनायावसो बिसोर जोंखौ बोखांनो बाध्य जादों जायनि फलाव पुलिसानो बुंदों जे नोंथांमोननि पारमिशना दङमोन ना मैयासिम दंमोन किन्तु दहाय फुङाव मेसेज फैदों केन्सेल जाबाय होमबा केन्सेला माला फैयो जेब्ला पारमिटेड जाखांबाय दा माने बेखौ गैया खालामबाय अब्लासो बेखौ केन्सेल होनो जुदि आगोलाव पारमिशन मोनखायाखैमोनबा बे पुलिस अफिसारा केन्सेल जाबाय बे खोथाखौ बुङामोन केन्सेला माला जायो जेला अलरेडि मोनखाबाय बेखौ केन्सेल खालामनाय होनो होमबा बिनिफ्रायनो नोंथाङा जों बुंनाय नङा सासे बिराद गिदिर पुलिस स्टेशननि एसिस्टेन्ट अफिसारानो बे खोथाखौ बुंदों दा अब्ला बेखौ नों मानो फोथाया जानो बादा हैदोंना हैयाखै आं सियर नङा हैयाखैबो जानो हागौ किन्तु माबा मोनसे हयथ' पुसिं दङ सोरनिफ्रायबा सार्टेनलि बे गमामायै निस्सय जागोन एबसुआ होदों आं बेखौ बुङा बे समावथ' जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो थांदोंमोन बिथाङाबो बुंदों जानो हागौ बे जे बड'लेण्ड सेपारेट बिनायनि फैदों बिटिआर एक्टनि एगेन्स्टै बेखौ पारमिशन होनो नाङा हयथ' बुंबाय बायदों बे हिसाबै जानो हागौ दिनै कार्बि आंलंनिबो अट'नमास स्टेट डिमान्ड खालामनायनि फैदों डिमा हासावनिबो अट'नमास स्टेट डिमान्ड खालामनायनि फैदों बिथांमोनखौ जेबो हेंथा होआखै किन्तु जोंना फुल फ्लेजेड सेपारेट स्टेट बिनायनि थाखाय जाखो नामा जोंखौ किन्तु एलाउ खालामाखै किन्तु बिथांमोनहा जोंखौ बुथुमनानै लाबोखांनायनि उनावबो आरामसे खुंबाय थादों आं बर' रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि बर' हारिखौ ट्राइबेल माहारिखौ गुबुन माहारिफ्रा बिसेसकै असमिया बा गुबुन गुबुन उच्च श्रेणीनि हारिफ्रा जोबोद साप्रेस खालामदों साप्रेस खालामनाया माबोरै जोंनि मोनथाय आर्टिकेल कन्स्टिटिउसननि मथे गावबा गाव बिमानि रावजों एलिमेन्टारि एडुकेसनखौ लानो हायो बे समाव बर'आ बर' मिडियाम बिनायावबो गोबां संग्राम खालामबोदों नुनो गोनांदों रमान स्क्रिप्ट बिनायावबो 18 जनसो सुबुङा शहीद जानांदों आरो बेनिफ्राय बर'लेण्ड मुभमेन्टआवबो बिदिनो प्राय 3000 बारा शहीद जाबोनांदों जोंखौ एसेयावनो एसे साप्रेस खालामनानै
फल्स केस होनानै फल्स एनकाउन्टार होनानै बुथारबोबाय थादों बिटिआर एकर्ड जाखांनानैबो दाखालि रिसेन्टलि माखासे जोंनि बर' सेंग्राफोरखौ फल्स एनकाउन्टार खालामदों आयेन थासेयावबो जोंखौ रखना बेथन होआ दिनै आयेन मथे बेल्स एन्ड ब्लकआव हा हु ट्राइबेलनि हाखौ अना ट्राइबेला बायनो मोना दखल खालामनो मोना दिनै हाजार हाजार हा दिनै अना ट्राइबेला ट्राइबेल बेल्स एन्ड ब्लकआव हाबनानै दं बेखौ दिनै खिन्थु खालि खालामनानै बा मा होनो इभिक्सन खालामनानै होआ होमब्ला बेफोर गासिबो एन्टि ट्राइबेल नंगौना नङा दिनै कास्ट सार्टिफिकेटखौ मानो जेनेरेल खालामदों बे जेनेरेल खालामनाया जाहैदों अरिजिनेल ट्राइबेलफ्रा जाहाथे डिप्राइभ जायो नन ट्राइबेलफ्रा जाहाथे 2 नाम्बारि खालामनानै अनलाइनजों कास्ट सार्टिफिकेटखौ दिहुननानै बर' ट्राइबेलनि खथायाव जाहाथे गुबुना हाबनानै ट्राइबेल केन्डिडेटफ्रा जाहाथे डिप्राइभ जायो बेफोर मोनसे जातिखौ फोजोबस्रांनायनि गिदिर षड़यन्त्रजों बानायनाय मोनसे पलिसि दिनै फरेस्ट डुवेलार्स एक्ट थाखायाव सेयावबो ट्राइबेलफोरखौ फरेस्टनि जिखुनु लेन्डआव थानो हानायनि मोन्थाय होखांनायनि उनावबो दिनै गुवाहाटीयाव बे मा जायगा मोनलाय दाखालि बरबिल औ बरबिल बे जायगा आरो गुबुन मोनसेयावबो होदों मानो बिदि होखो दिनै गभर्नमेन्टआ बा असमिया मानसिया मिथिगौ जे बिटिआर सरकारा दुर्बल दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनिया पावार फान्ड फांसनफ्रा दुर्बल जाबाय बिसोर दा जोंनि एगेन्स्टै गसंनायनि बिसोरहा खौसेथि गैला बेखौ मिथिसे हसे खालामनानै स्टाडि खालामनानै असमिया अफिसारफ्रा दा जोंनि बर' हारिनि सायाव अयनाय अयथासारखौ खालामगासिनो दं दिनै बै जे माबायाव सिलिकागुरि ना मामोन बेवहाय जे सानै बर' मानसिखौ फल्स एनकाउन्टारजों गावथारदों दिनैसिमबो पुलिसा बेनि गावथारनाय जायगाखौ डिक्लेयार होनो हायाखै मानो बिसोर होनो हाया बबे जायगायाव माबोरै एनकाउन्टार जाखो नट डेस्क्राइब दा बेबादि एसे केसावनो जोंनि मानसिखौ माने अयनायै गावथारबाय थायो होमबा बेफोरबादिखौ बेसेबां सैज्य खालामो बेफोरबादिखौ गासिबो नायनानैनो गोदो गोदायनिफ्रायनो सेपारेट स्टेट दिनै केएल बा सोरबा बेंगलि फेडारेसन बिसोरनियावबो एक्सट्रिमिस्ट दङ बिसोर मावोब्ला बिसोरखौ डाइरेक्ट एनकाउन्टार खालामा एरेस्टल' खालामनानै उनाव जामिनजों हगारहरगोन 1 मास 2 मास जेल जानानै खिन्थु जों बर'फोरखौ डाइरेक्ट एनकाउन्टार खालामो आच्छा बेवहाय आं मोनसे खोथा गोसोखांबावदोंमोन जे जोंनि सायाव जेब्लाबो डमिनेसन बे जिनिसखौ जों नुयो नंखायनो जे पुलिस पावार मोननाय क्षमता हम डिपार्टमेन्ट थानाय पुलिस पावार थानाय फाइनान्स एन्ड बाजेट खालामनानै गावनो निजेनो फाइनान्सनि पलिसि लानानै प्लेन एन्ड एस्टिमेट बानायनानै देशखौ सालायनानै हानाय बिटिसिआव 40टामोन फाइनान्सजों खमजों मोनोबा पुलिसखौ मोनोबा जों जायोमोन दिनै जोंनि बर'लेण्डआव गोबां लेक्सारार प्रफेसार हाई स्कुलनि मास्टार एमए बिटि पिएइचडि दं बिसोरखि एसिएस बादि अफिसार जानायनि गोहो गैया नामा गोहो दं जेब्ला जों बर'लेण्ड मोनगोन बड'लेण्ड सिभिल सार्भिस बानायगोन बड'लेण्ड सिभिल सार्भिसाव जेब्ला इन्टारभिउ लानानै दिनै जोङो बिसोरखौ सेलेक्ट खालामनानै एपइन्टमेन्ट होगोन मा मावनो हायैनि खोथा दं बहुद एसिएस पास जानानै साख्रि लाफैनाय अफिसारफ्रा माथो जोंनिफ्रायसो हासिना जोंथ' नुयोना गोबाङा केपासिटियानो गैया उनाव मावै मावैसो एक्सपिरियेन्स जालाङो होमबा जोंनि बर' एथ' लेक्सारार प्रफेसार साबजेक्ट टिचार हाई स्कुलनि मास्टार बिएससि मास्टार बिए मास्टार बिथांमोनहा बड'लेण्ड सिभिल सार्भिस जायोबा निश्चय बिसोरबो अफिसार मोनोबा गुबुनफ्रा जेरै क्वालिटि गैयाबाबो बेंनो हादों बेबायदि बेंनो हागोन आरो बे पावारखौनो जोंनो नांगौ अब्लासो जोङो सान्थियै थानो हागोन दिनै जोंनि लिडारफ्रा बुङो बर'फ्रा अफिसारानो गैयालै बोरै स्टेट बेंनो अफिसारानो गैया होनो मा भाषा बेलाय मा राव बेलाय अफिसारा माला जायो जेला नों बानायो नोङो बर'लेण्डखौ लाबोनानै बर'लेण्ड सिभिल सार्भिस बानाय बेनि उनाव मा अफिसार ओंखारा नाय आरो बिसोर केपासिटि दंना गैया नाय ट्रेनिं होनानै जोंहा डिमान्ड दं आप टु सनकस्ट सदिया मेम'रेन्डामाव नोंथाङा नायनो हायो बेवहाय एरियाया सनकस्ट सदिया दा बे हिसाबै गहपुर लखिमपुर गासिबो सनितपुर हाबजोबो हाबोथारनांगोन बे ओनसोलनि जोंनि ट्राइबेल मानसिनि गांनाय उखैनाय बिसोरनि अयनाय अयथासार जानायखौ नों जुदि सुस्रांनो सानोबा नांथारगोन आरो जोंहा डिमान्ड दंबावो बर'लेण्डनि बाहेरायाव थानाय जेसेबां बर' कसारिसफोर दङ जेरै कार्बि आंलं दं डिमा हासाव दं
बेफोरखौ जोङो हिल्स टाइपआव सोनांगौ होननानै जोंहा डिमान्ड दङ आरो जेनेबा आसामाव माखासे जेनेबा दङ बड' कसारि अट'नमास काउन्सिलफोर दं बिसोरखौ 6 शिड्युलनि आन्डाराव माने आपग्रेड खालामनांगौ होननानै डिमान्ड बे मेम'रेन्डामाव दं बे हिसाबै आङो निश्चित भाबै बुंनो लुबैयो जोंनि बे दानि बनसु आरो अल इन्डिया बड' पिपुल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड बड' राइटार्स एकाडेमि सिटिजेन्स राइट्स मुभमेन्ट कमिटि ओमफ्राय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो इयुनहालागै बे कयेकटा संगठननि बादै गोबां संगठन फैबावगोन बिनि दैदेननायाव जे बड'लेण्ड जागोन बेवहाय डिसक्राइब होनाय एरियाया 100% नङाबाबो 90% एरिया बेवहाय निश्चय जोङो डिमान्ड खालामनानै लानो गोनां दा जोबथारनायाव आं बेखौनो खावलायो जातिनि खामानि मावनो ओंखारदोंब्ला जेब्लाबो जातिनि इन्टारेस्टै जाय मानसिया खोथा बुङो बेखौसो बिजिरनांगोन नोङो उमुगनि होननानै लानानै बायास देखायोबा बावहाय जानाय नङा रिसेन्टलि आं नुदों बिक्रम दैमारि बिथाङा मोनसे खोथा बुंदों प्रमद बर'आ जेरै हाग्रामाखौल' बोख्लायनो थाखाय आन्दलन खालामनानै बे एकर्डखौ बानायदों बेबादिनो प्रमद बर'खौ होख्लायनोल' बनसुनि थांखि जायोबा बे मालाबाबो साक्सेस जाया होनना बुंदों मोनसे साइडजों बिथांनि बुंनायाबो कारेक्ट जादों कारेक्ट जे सोरखौबा बोख्लायनो हाबानो बाहाय साक्सेस जानाय बे जानो नाङा जानो नाङा जोंना बर' हारिनि थैनाय थांनायनि इसुनि सायावसो सोरबा लिडार जानाय सोरबा चिफ जानाय सोरबा चिफ मिनिस्टार जानायाव जोंहा हेडाक थानो नाङा बेबायदि जानो नाङा बिथांखौ बे साइडआव आं खावलायगोन बनसुनाबो बिदिखौ लानो नाङा आरो एबसुनाबो बिदिखौ लानो नाङा सोरबा संगठन गुबुन सापर्ट होदों होननानै बिथांमोनहाबो सोरखौबा बोख्लायनो नागिरनाय बिदि जाया दा आङो अबजारभेसनाव नुदों प्रमद बर' बिथाङा हाग्रामाजों ओरैबायदि मोनसे समाव सुथुर जाबोनाय बे सुथुरानो बेनाव ओरैबायदि बिखायाव हाबनानै दं हाग्रामा महिलारि बिपिएफ होनबानो ओरैबायदि बिथाङा गाज्रि मोनो बेनि एखे 1 नम्बर थांखि जेब्लाबो गोसोआव बेहा दंमोन हार्टआव जे हाग्रामाखौ बोख्लायनांगौ बेल' आरो हाग्रामा माने बिटिसि माने 6 शिड्युलबो नायनो हाया बिटिसिबो नायनो हाया बिटिसि फंसेबो नाम लाया बेयो 6 शिड्युलबो फंसेबो नाम लानो हाया नोङो 6 शिड्युल प्रभिजनखौ नाम लायाखै नोंसिनि पावाराबो गासैबो दा लांजाफिनजोबो दा बिथाङा बे कनसेप्टखौ लानांगौ ओंखायनोथ' बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाया जाहैदों सुप्रिम सेक्रिफाइस नों लिडारबो जानो सिलायनो नाङा एमएलए एमपि जानोबो सिलायनो नाङा प्रकृत भाबै नोङो जुदि संग्रामि बर'फानि माबाखौ जुदि लायोबा दा बे बर'फानि आदर्श नीति होननानै बुंबाय थायो बर'फानि आदर्श नीतिया बेनो खुनु रावबो पावारनि हांगार जानो नाङा स्किम आरो माबानि लबि जानो नाङा एमएलए मन्त्रि जानायनि चिफ मिनिस्टार जानायनि बा इएन जानायनि चिफ जानायनि माने उद्देश्य लानो नाङा बेबादिखौ जाय लानानै सैथो भाबै दैदेनगोन बे साक्सेस जागोन